हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय आङो दा नै ना गोरान एवगासिनो एसे एवना लाग्रोदों एवफ्रामना न'आवनो फोराननाय नैबेजों जानो नागिरदों माबा मा होनो सेपालि बिबार ओमफ्राय बिथिं जि मिनिथाव मोनसे माबा होनो पामफ्लिप्लि होनो आं जि मिनिखादों खोना जेनेबा फार्स्टआव जोंनि खाथियाव दङ आइया फुङाव खनहैदोंमोन ओमफ्राय फोराननो होनना फोरानदोंमोन ओमफ्राय ना गोरानजों एवनोसै होननानै लाबोबाय आरो ना ओंखायनो एसे मारैबा नुदों रानदब रानदब गोथाङावथ' जि मोजां नुखायो जि साइसखा बिबारानो जाबाय बारा एवफ्रामबाय ना बाराबा गोखा जायो दाउ लकेल नै ओमफ्राय खारै एसे होना होदों खोबना होनोसै अखा हागोन खोमा अखा हाहां जादों बोथोरा मिस्टारजों बाबाजों बै इथाखौ रोगाना दोनजोब्बाय ओइयाव दोनदोंमोन बेनिफ्राय दोनजोब्बाय मालायनिसो जायो नालाय इसरा मालायनि बेरा होहांदों ओमफ्राय बेखिनियाव हाख्ल' जाना दंमोन ना ओमफ्राय दिनै रोगाजोब्बाय माबा माबि खालामनानै न'आवनो सानसे आं बाहेरायाव ओंखारनो नंबा बाहेरायावनो ओंखारनायानो जायासै ओंखारदोंमोनबाबो बिदि भिडिअ खालामलायनो आं सोलाबाखै आरोना ओमफ्राय नै दासो खर' सानाय बायदि मोनलायदोंमोन आं न' सिङाव थाबाय थानो बाबुआबो उन्दुना सिखाराखै ओमफ्राय आं दा नै मोनासै बाहेरायाव ओंखारदों आरो मोननाव नै कार्टुन नायफैदों आङो कार्टुनसो नायो आङो इसनाबो नुवा क्वाटारसो नै सानाव उन्दुनायानो बाबा नै दासो सिखारबाय ओमफ्राय आं टिभि नायनाया फैबाय आरो गाज्रि हरनायखाय बाबु ओरैनो मा खालामबाय थानो होननानै आं न' सिङाव थानो बाना थांदोंमोन बिजाबसालि उनाव टिभि नायना फैदों आं मेथाइ जानानै गथ'आ नै थिं माने उन्दुना लादों नै गस्लायाबो सिथादों नामा नाय मोखाङावबो जाबाय खोमा सिथाबनायखौ आइदि बाबुनि गस्ला गाननो उल्था जाबाय जाम्बा ओरै फिदिं गा उल्था लानानै सोदों जायाखैलै जाम्बा होरो जायाखै होनदों बख' नङा इखौल' बख' आखाइखौल' बख'थ' नै नाम्बारा ओरै थानांगोन ना मोखांथिं दे गानदो एबार दे मा गस्लाखौनो दाबो गाननो रोङालै नोंलाय मालाबाल' ग्रोब बोरैबा जाफ्लांबासो जि आराम बिसिनायाव दोनलायना खालामो गोदोनायाव एसे नांबानो माबा गोबानो नागिरो नो बेहा ले दालाय माथो जाखो जाम्बा गस्लाखौनो दाबो गाननो रोङा बहा थांनो दसेनो गोलैलाबायबाय गथ'आ हारसिंनो गोलैयो दुगैनो आखाइया मोननैबो फै बबाव थांनो ओरैलाय लांनिलै बेखौ बामनो हैनो आङोथ' बामजागोन ना बामजाया मानो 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 जानोसो लुबैयो माखो मानसिखौनो जानो लुगैयो सोरबा अनो नोंखौ बामनो लुगैयोनो मैया हरावहाय नोङो दै गुसु दांबाय थायो मोननाय खारबाय नामा नायनि बेलाय खलमनि माबासो दा बेखौलाय मानो सुनांगौ खारगोन आरो गासै हर जाबायमोन नालाय नों गुजुदोंना
ओंखायनो दै गुसु दांनाखै आं हाथाइखौ सावनिखौलाय हाथाइखौ सोरनिखौलाय माबा कलगेटआनो गैया इखौनो लानांगोन बाबा नैबे कलगेटखौ हाथाइ गेसाव फुग्रा होननानै खनसे खोन्थानायखाय बेखौ हाथाइ गेसावनिखौ लाया होनदों बे मोनसेया गैयाबाबो बेखौनो लाथ'दो दिनै दे एसेल' लादे एसेल' साहा लोंसै नै दासो आं न' सिङाव दंफैबाय हारसिं गोबावथार जाबायमोन जायैया ओंखायनो आं मैया मुरि लाखिनो होनना दा जादों आरोना ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै बाबुखौबो स्कुलाव माबानांगौना थाब थाब ओंखारनो होनांगौ ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय